दुलाराय बर' फरायसा आफादनि नेहाथारि निजोम बसुमतारी आदा बिथांखौ हेफाजाब होनो थाखाय खावलायनाय थाबाय। Number 2. Salute. दा हाबाफारिजों लोब्बा लाखिनानै फंनैसो बिबुंथि होनो थाखाय दुलाराय बर' फरायसा आफादनि लोगो आफादगिरि मानगोनां जोंदावारि बिथांखौ खावलायनाय थाबाय। गिबियाव दिनैनि 2 मार्च जारिमिनारि सानजों सोमोन्दो लाखिनानै बयनिसिमबो फुंबिलिनि गाहाम हामलायनायखौ बावबाय। दा दिनैनि जे सान 32 बोसोर सिगाङाव 1987 मायथाइयाव बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्म बिथाङा आफादगिरि थानाय समाव दुलाराय बर' फरायसा आफादनि दिनैनि दिननिफ्राय बड'लेण्ड दाबिनानै जारिमिनारि मोनसे सोमावसारनायखौ बिथांमोनहा जागायदोंमोन। दा दुलाराय बर' फरायसा आफादनि जारिमिनाव बियो गोसोखांथाव मोनसे दिन, जाय दिनखौ लानानै बर' हारिनि गासैबो थामोनथानि थाखाय राव, थुनलाइ, हारिमु, दोरों बे गासैखौबो रैखाथि होनो थाखाय आरो गावनि दिदोम थामोनथायाव हादर मोनसे बा रायजो मोनसे लानानै बड'लेण्ड सोरजिनानै थांना थानायनि जे मोनसे खरादखौ जोंनो होलांदों आरो बेबादिनो खोलोब खोलोब मोनथाम सोमावसारनाया जाबोबाय आरो दिनै जोंनि आथिखालनि समाव बिटिआर गोरोबथानि उनाव जों जाय सोमावसारनायखौ थांखि बादियै जों दोनथ'दों। दा बेनिखायनो दिनैबो जोङो बे सानखौ गोसोखांनांगोन आरो जोंहा अराय दुलाराय बर' फरायसा आफादा जोंनि जाय फिरफिलायाव गोमो गाबाव दाहाल आरो थुंग्रि, जोंनि संबिजिराव बुंखानाय दङ जे बे दाहाल आरो थुंग्रिया जोंखौ अरायसम दावहारु मोनसे हारि आरो बिग्रायारि मोनसे हारि होननानै जोंखौ सिनायथि होनाय आरो जों मंगलियान गाब, मंगलियान फोलेरनि जों सुबुं आरो बेनिखायनो जोंनि राव, थुनलाइ, हारिमु, दोरों जोङो गाव लाखिलांनो थाखाय, गावनि हारिखौ बेंलांनो थाखाय, गावखौ रैखाथि होलांनो थाखाय जोंनि जे दुलाराय बर' फरायसा आफादनि खान्थि बादियै जोङो बर' रायजोनि जोंनि नेसनेलिजम जे मोनसे स्पिरिटखौ लानानै दिनै बे दाहाल आरो थुंग्रिनि जोंनि जे मोनसे दावहारुनि फोलेरनि जों नेरसोन बेखौ लानानै दिनै जोङो आवगायलांबाय थानायनि जों गोसोखौ साखाफारा खालामना लानांगोन। जों गोसोआव राफोद गोसो लानांगोन जे दिनैबो दुलाराय बर' फरायसा आफादा दिनैनि सानजों लोब्बा लाखिनानै जोंनि जे गुबै थांखियाव दिनै जों हादर सोरजिनाय, जों आलादा रायजो सोरजिनायनि थाखाय सानसे नङा सानसे बर' हारिया गावनि आथिङाव गाव खुंथाइजों दिनैनि 6थि फारिलाइनि सिङाव भारत संबिजिरनि खुंथायाव दङब्लाबो आरो आसामाव थानाय बर'फोरनि थाखाय जे काउन्सिल सोरजिजाबाय, बे गासैनि अनगायैबो सानसे बेलासे बर' हारिया जे गेरेमसा बर' हारियाव आरो लोगोसे आलादा रायजो सोरजिनो थाखाय मोनसे सम आरो थासारि फैबावगोन। दा बेनिखायनो दिनैनि सानजों सोमोन्दो लाखिनानै जोङो मोनसे बिग्रायारि गोसोखौ दाद खालायना लानांगोन। जेखि सम आरो थासारि जाया मानो दिनै जोंनि जे सोलोंथाइनि दावहा, जोंनि गासै बिथिङाव, हारिमु बिथिङाव, जोंनि दोरोङारि बिथिंखौ रैखाथि होलांनायनि जोंनि जे मोनसे बिग्रायारि गोसो आरो जोंनि जे मोनसे दावहारु गोसो बे अराय सम दिनैनि सानजों सोमोन्दो लाखिनानै गोसोखांजाबाय थानांगोन। दा बे समाव जाय बिथांमोना दैदेनबोबाय, जाय बिथांमोनहा मुंख्लं जालांबाय, बे सोमावसारनाय समाव जों बिथांमोननि बोर आरो बिथांमोनखौ अराय सम जों मान होलांबाय थानांगोन। मानोना बर'नि जारिमिनाव, दुलाराय बर' फरायसा आफादनि जारिमिनाव दिनैनि समसिम बेबादि गोसोखांथाव दिन होनोबा दिनैनि 2 मार्चआ मोनसे जाबाय आरो बिदिनो गोबां जोंहा मुंख्लं सान दं आरो बायदि समाव जोंखौ बेबादि फोजाखांना लांनो थाखाय जों गावजों गाव साग्रिद जानानै बेबादि थांबाय थानांगोन। दा गोबांथार बुङालासिनो दिनैनि बे फुंबिलि समाव फिरफिला बिरहोनायजों सोमोन्दो लाखिनानै गासैबो जोंनि दुलाराय बर' फरायसा आफादनि मावथि लोगो नोंथांमोननिसिम दिनैनि साननि बिग्रायारि मोनसे गाहाम हामलायथि आं बावनानै बे समाव फंनैसो बिबुंथि आं एसेयावनो थालांबाय नोंनि मुङा
बारनानै दान्दिसे साया माया मोदाय महरै होलांबाय नों जोंनि गोसो गोरबोआव गोबां थुलुंगा बड'फानो बर'नि बिफा जारिमिनारि बर'नि आंगो बरागारि गामियाव जोनोम मोननाय जात बर' बिमानि गोरबोनिफ्राय हारायै मेलेमै आरो गोसोयै नोंदि असे बर' फिसा बड'फानो बर'नि बिफा थालांबाय नोंनि मुङा अलं बारनानै दान्दिसे साया माया मोदाय महरै होलांबाय नों जोंनि गोसो गोरबोआव बड'फानो थुलुंगा बड'फानो बर'नि बिफा बर'नि बिफा जारिमिनारि बर'नि जारिमिनारि बरागारि गामियाव जोनोम मोननाय जात बर' बिमानि गोरबोनिफ्राय जात बर' बिमानि गोरबोनिफ्राय हारायै मेलेमै आरो गोसोयै हारायै मेलेमै आरो नोंदि असे नोंदि असे बड'फानो बड'फानो बर'नि बिफा बर'नि बिफा थालांबाय नोंनि खावरि अलं बारनानै साया माया मोदाय महरै होलांबाय नों जोयोमोन सोरजिनो गोरबोआव गोबां गोजोन बेरा बड'फानो नाथाय गोग्लैसोना थानाय हारिफोरखौ जारिमिनारि नोंनि रोंगौथिनि गेजेरजों दिन्थिलांबाय गामियानै जुजिनानै थानांगौ हारिया बुमा बड'फानो मेलेमै आरो गोसोयै बर'नि बिफा दान्दिसे आज्रोम जिरायनाय गैयै अबसे ओंखारलांबाय नोंनि जानो अलं गैयै दान्दिसे साया माया मोदाय महरै होलांबाय नों जों मावनानै दिन्थिलांबाय गोरबोआ